हेलो गाइस खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै दायो नै जोङो देबादांगि होननाय जायगायाव ना ओरैजाय मा होनो भुटानथिंजाय आरोना बेयाव मेकआप खालामनो फैदों हाबायाव आरोना आब'जों आंजों बांसिनानो आब'आ खालामदों दे बे मेकआपखौ ओमफ्राय आङो सेटिंखौल' बानायदों दे बे आब'आ बानायदों बे आइ साइडआवबो आब'आनो बानायदों आरोना आं खालि अकल सेटिं बानायना होदों आं खानाय एरि बानायना होदों आरोना ओमफ्राय मोखांनि एसे एनै सेटिंफोरखौ आं बानायना होदों नायलांबाय थादो आब'नि माने मेकआप खालामनायखौ माबायदि मोजां मोनदों माबायदि जादों जायाखै नायनानै लोगोसे साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर अननानै आंथ' आरो बांसिनानो सानफ्रामबो सब भिडिअआवनो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब बिदि खालामनो थिननायानो फैखायानो माने बुंबाबो बुङाबाबो खालामखाया जिखुनु जायहा गोसोआव जुदि जायहा जेनेबा गोसोआव अननाय दं गोसोआ मोजां जाबाबो जायाबाबो जायनि गोसोआ मोजां मालाय बिसोरो जेरैबाबो खालामनानै होखायोखा बुंनांलायखाया माने बिदि आरोना दायो सोरबा मोजां मोना नालाय ओंखायनो खालाम आरो जायहा मेकआप सोलोंनो गोसो दङबा कमेन्ट हरनानै खोन्थानो हागोन आं खमावनो फोरोंगोन आरोना खिन्थु सार्टिफिकेटनि बारै आं रायलायगोन आंथ' दायो सार्टिफिकेट होनो हानाय गोहो जाथ'वाखै जेनेबा सार्टिफिकेट नाङाबा ओरैनो सिम्पोल जास्ट सोलोंनो गोसोबा खमावनो सोलोंनो हागोन सोरबाफोर सोलोंनो गोसो दङबा आरोना कमेन्ट हरनानै खोन्थानो हागोन आगैमोन ओमफ्राय आंनि नाम्बारखौबो लानो हागोन डिसक्रिपसनाव थांनानै आं नाम्बारखौ होनानै दोनखादों बेयाव कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै कल खालामनानैबो सोंहरनो हागोन डाइरेक्टलि